ड्रेगन फ्रुइट्सआ जा मोजां बिबारा गावदांदांनो बारलायबाय नै ओरैबायदि सम हेल' गुड मर्निं टु अल वेलकाम बेक अगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय जायफोरा मोजां मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफोरा भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौ जागायलांदिनि आरो दिनैनि ब्लगा एसे आलादा रोखोमनि जागोन थ' आङो एसे बारिनि भिडिअ लानानै फैलायबाय बेबायदिनो जोङो भेनिलानि सायावहाय आङो भिडिअ लानानै फैबाय आरो बेबायदि दंलाबायोना गोबांथार कक'आ चक्लेट बायदिसिना जोङो नुबाय थानो मोनगासिनोखा मबाइलफोरावहाय थ' जियानो हक आंबो दिनैहाय फिन खेबसे आरोबाव नैबे भेनिलानि सायावहाय आङो भिडिअखौ लानानै फैफिनबावबाय थ' बागान खालामनो एसे माने प्लेनिं खालामदों आरोना थ' मोजां बेबायदि फुलि आरो लोगोसे बेबायदिनो ड्रेगन थ' एसे दिन्थिलांगोन जायफ्रा मोजां मोनो निस्सय नायलांनो हागोन आरोना थ' जों बेबायदिनो बायदिसिना खेथिफोर मावनानैबो जोङो बेबायदिनो बेस्थ' जानानै थानो हायो आरो बेजों लोगोसे जोङो बेवहाय एफा एनै बेबायदि आर्निंबो खालामनो हायो आरोना आरो मोजाङै खालामोब्ला बेवहाय फैसाबो दङ आरोना रांफोरबो दङ जाहैदों थ' बिदिब्ला लोगोफोर आङो एसे दिन्थिलांनि नायलांबाय थादो ड्रेगना नै फिसा दासो रायाखै माने थ' मा बुंबावनो बोथोरा एबार बांद्राय मोजां नङा आरो अखाया ओरैबायदि माने खम एबार गैयानोखा फ्राय ना थ' बिनि थाखायनो बिबारा बांद्राय बेबायदि लाजोबनो हायासै नै दासो माने बारफा बारनै बेबायदि लागासिनो दङ बेहाय फिथाइ बेबायदिनो थाइफा थाइनै दंबावो नैबे जाबाय भेनिला बियो फुलि थ' बेखौहाय मोनगोन नांगौ जायोब्ला थ' आं बेखिनिखौ माने सेल खालामगोन आरोना थ' बेनिफ्राय आरो नैबे बारसे बरिया बिबार बारगासिनो बिथिंजायहाय नै गोदान माने दाखालि बावैसो बेखौहाय हासार होदोंमोन आङो भिडिअसआव होखादोंमोन थ' एसे ग्रथ लाहांबाय आरोना बिराद बरिया ग्रथ लाबोगासिनो दङ औवा खामियावबो होदों मायावबा बेबायदिनो खुन्थियायावबो होदों आरो खुन्थिया लागायनो हायाबा बे औवा खामिफ्राव होनाय जादों आरोना थ' नै बेबायदि गेजेर पस्ट होदों बेबायदि औवाफ्रावबो होनाय जादों थ' मोजाङैनो माने ग्रथ लागासिनो फैगोन बोसोराव एसे माने गोजौ जाजोबगोन आरो खायफा जौबाय खुमब्रा थ' बेवहायबो दं नै गेजेर बेबायदिनो मैगंफोर गायनानै होनो हायो आरोना खुमब्रा बायदिसिना बेबायदि गायनो हायो थ' बिराद बरिया थ' जोङो ड्रेगनखौ गायोब्लाबो गेजेराव गोबां बेबायदिनो बानलु सानलु बायदिसिना जोङो बेबायदि गायनो हाजोबो आरोना जौबायानो फ्राय नै एकदम ग्रथ लाबोगासिनो आङो दिन्थिलांगासिनो लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय गोजौ जाबायानो नैबे जाबाय जोंहा भेनिला नै ओरैबायदि मोजां ग्रथ लाखादों आयु बरियाखा नै जा बरिया खालि प्लास्टिकनि बायदि नुयो आरोना बिलाइखौ प्लास्टिक बायदि जौखादों बेवहाय गय बिलाइखौ बेबायदि खानानै होदों माने मानखोनायाव बिराद मोजां जायो आरोना नै बेबायदि खाना होदों आरो पस्टआवहाय बिराद बरिया ग्रथ लादों बियो नैबे जाबाय कक'आ चक्लेट थ' बेखौ फांनैसो गायनोसै आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै आरो मा बुंनो सानो नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनो हागोन बेबायदि बायदिसिना ना खेथि सेथिनि सायावहाय थ' मोजां जादोंना गाज्रि जादों नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनो हागोन आरोना ना जोङो दस्रा खामानि मावनांगौ बेनिख्रुइ थ' एसे कमेन्ट्स खालामदो मोजां जाखोना गाज्रि जाखोना थ' बिदिब्ला लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों
बाबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन आरोना।